बाइसमोन रंजा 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 बरिया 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 मोसा मोसा प्रेक्टिस बरिया मोजा देनां मोजां नुगोन दे गानबानो जोमबानो मोजां नुगोन बरिया बरिया प्रेक्टिस बरिया जायाखैबो जानो हागौ दे रायजोफोर गाज्रि मोननाङा गाज्रि कमेन्ट हरनाङा बैसागोनि मुङाव मोजां कमेन्ट हर गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आरो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लानाय जाबाय रंजालि बैसागो बोथोरा सफैबाय मानोना बिफां लाइफां सोरगिदिं मिथिंगाया सोलायबाय तो बे रंजालि बैसागो बोथोरखौ एसे गाजा गोमजायै फालिनो होनानै देग्लायबो जोङो ओंखारबाय माने नैबे समाव जोंनि गामियाव प्रेक्टिस सोलिगासिनो दङ सेंग्रा सिख्ला बयबो ज' जानानै रंजालि बैसागो बोथोरखौ गाजा गोमजायै फालिनो होनानै माने खेराइ प्रेक्टिस सोलिगासिनो दं नैबे समाव जोंनि गेलेग्रा फोथाराव नै गोबां सेंग्रा सिख्लाफ्राहाय ज' जानानै प्रेक्टिस खालामगासिनो दङ तो आंबो बेवहाय एसे फैदों तो जोंनि फांसना जागोन 11 बैसागोनि 11 तारिख माने जोङो उन्दैयैब्लाबो फिसायैब्लाबो माने मोनसे फांसन खुंनाय जायो बेवहाय जोङो सिंगार लाबोथ'वा देग्लाय जोङो सिंगार लाबोथ'वा उननि समाव जोङो नाजागोन सिंगार लाबोनो आरो बेबायदिनो नैबे समाव बर'नि खाम सिफुं सेरजा जथाजों माने प्रेक्टिस माने बर'नि ट्रेडिशनेल बागुरुम्बा मोसानाय बा खेराइ मोसानाय बेफोरखौ जोङो नैबे स्टेज प्रग्रामावहाय मोसागोन आरो बै सानखालि तो बेखौनो एसे नोंथांमोन दिन्थिनो होननानै आंबो दिनै ओंखारबोबाय गामियावहाय तो नैबे जाबाय जोंनि गामिनि फिल्ड बेवहाय गोबां गथ' गथायफ्रा गेलेगासिनो नै पुरा प्रेक्टिस सोलिगासिनो तो बै फारसेथिं दङ जोंहा बाथौ थानसालि आं बेखौबो एसे दिन्थिगोन नैबेनो जाबाय जोंनि गामिनि बाथौ थानसालि बोरै नुदों एसे कमेन्ट खालामना खोथा हरदो नै ओंखाराखैनो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो लागातार खामानियाव नांगासिनो बा बानायगासिनो तो नायना लाखा जोंनि डिजाइना बेबायदि सिम्पोल तो गामियावबो बांद्राय न'खर गैया बा गोबां धोनि सुबुंफोर जोंनि गामियाव गैया ओंखायनो जोङो लासै लासै बानायनो नाजागोन थांनाय बोसोरनिफ्राय खामानिया सोलिगासिनो तो बेनो जोंनि गामिनि बाथौ थानसालि रंजालि बैसागो बोथोराव बयबो खाम सिफुं सेरजा जथाजों मोसानांगौ रंजानांगौ नाथाय जोंनि बै वेस्टार्न दामग्रा देग्राखौ बाहायनानै बा डेक बक्स बेफोरबायदि डिजे माबाफोरखौ बाहायनानै जोङो मोसानो नाङा रंजानो नाङा तो हागौमानि बेबायदि खाम सिफुं सेरजा जथाजों माने मोसानांगौ हागौमानि रंजानांगौ बेबायदि खाम सिफुं सेरजा जथाजों ट्रेडिशनेल बर'नि दामनाय देनाय बाहायनानै जोङो रंजालि बैसागुआव रंजानांगौ आरोना जोंहा गामियाव गोबां सेंग्रा सिख्लाफोर दङ नाथाय बयबो बेस्थ' दायो दा साननैसो उनावहा बयबो न'आव फैगोन सोरबा सोरबा गोजानाव थांना दङ सोरबा सोरबा न'आवनो दङ खना खनला खामानियाव बेस्थ' दा दिनै बे सानैसोखौनो नोंथांमोना नुनो मोन्दों माने प्रेक्टिससो दै बेयो जाबाबो जायाबाबो एसे प्रेक्टिस आरोना बैसागो बोथोराबो सफैबाय जोंना फांसना जागोन 11 एप्रिलाव सरि बैसागोनि 11 तारिखआव 11 तारिखआव बैसागोनि 11 तारिख प्रेक्टिस सोलिगासिनो जोंनि गेलेग्रा फोथार बियो नैबे फारसेथिं फुख्रि दङ गिदिर थ' नोंथांमोना गामिखौ सोंबाय थायो बबे जायगानि बबे गामिनि होननानै जोंनिया जाबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भगतपारा हालामनि बेबेजिया बरखरा गामि आरो जाय गामियानोखि मंगलदै टाउननि खाथियावनो दङ ससे थांब्लानो बैथिं ससे थांब्लानो खोलाहा फारसे थांब्लानो मंगलदै टाउनखौ मोननाय जायो आरो जों गासिबो शपिंफोरखौ मंगलदै टाउनावनो खालामनाय जायो तो नोंथांमोना आं फोरमायना होखाबाय जोंनि गामिया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भगतपारा हालामनि बेबेजिया बरखरा गामि आरोना प्रेक्टिसखौनो एसे नायनोसै जोङो दिनै जाबाबो जायाबाबो
एसे बेले बेले जाखायो प्रेक्टिस नालाय आं बैथिं खाम सिफुं सेरजा जथा दामनायखौ दिन्थिगौमोन नाथाय सानैसोल' मानसिया फैदों सानैसोल' सेंग्राफ्रा दामगासिनो ओंखायनो दिन्थिथ'ला प्रेक्टिस टाइम प्रेक्टिस जोङो बै सानखालि फुरा गानै जोमै मोसाहोगोन बिसोरखौ स्टेजआवहा जोंना सिंगार लाबोआ गामिनि गोजाल' रंजागोन सिंगार लाबोथ'वा जोङो आरो बे जाबाय जोंनि गामिनि गेलेग्रा फोथार नै बेथिं गोबां सेंग्राफ्रा गेलेगासिनो बिराद गिदिर मोनसे फिल्ड मोसा मोसा रंजा रंजा दे मोजां ट्राय खालाम हागोन जोर हो जादो मोदोमफोरखौ एसे रेजें खालामना मोसा बेबायदिनो नोंथांमोनाहै एसे मोजाङै कमेन्ट खालामना खोथा हरदो आरो ना गाज्रियै कमेन्ट खालामनाङा कमेन्ट खालामोब्ला मोजाङै बैसागोनि मुङावहा मोनसे मोजां कमेन्ट लिरनानै हरदो आरो दै सोरनि गामियाव बेफोरबायदि मोजां बैसागो मोसानो थाखाय खेराइ प्रेक्टिस खालामगासिनो दङ बा प्रेक्टिस सोलिगासिनो दङ बेखौ एसे दिन्थिहरलायदो आरो दै